दिनैनि बे पर्बतजरा ओनसोलावहाय जोंनि BSU बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना मोनसे जथुमा लादों। बेनि जाहोनानो जाहैबाय जे जोंनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना जोंनि बे पर्बतजरा ओनसोलाव माबायदि खामानि मावलांनांगौ बा जोंनि दायथ'आ मा, जों जे बिबान लाबाय BSU आवहाय बिनि दायथ'आ मा, जों मा बिबान लादों बेखौ लानानै जोङो जोंनि ओनसोलफोरावहाय जों माबायदि मावलांनो नांगोन बा जोंनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन होननाय लोगो लोगो बे नङा कि जोंनि बर' स्टुडेन्टसफोराल' बेयाव थागोन बा अबेबा मोनसे कास्टनि बा अबेबा मोनसे ट्राइबनि स्टुडेन्टस इउनियनाल' बेयाव थागोन बे नङा। बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि ओंथियानो जाहैबाय बेयाव थागोन नेपालियानो जा, बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांनाखि कास्टफोर दङ, जेसेबांनाखि ट्राइबफोर दङ, बेयाव गासैबो स्टुडेन्टसफ्रा खौसे जानानै जोंनि बड'लेण्डखौ डेभेलप खालामलांनायावहाय खामानि मावनायनि थाखाय बे बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियनखौ दानाय जादों। स' दिनैनि बे पर्बतजरा जथुमायावहाय जोंनि BSUनि जथुमा लानायनि मेन जाहोनानो जाहैबाय जों BSU आव थानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांनाखि स्टुडेन्टसफोर दं बिसोरनि प्रब्लेम्सखौ मिथिनो नाजानाय आरो बिसोरखौ जेनेबा मा होनो इयुनाव बा गावनि केरियार दानायाव माबायदि जों हेफाजाब होनो नांगोन बा बिसोरनि प्रब्लेम्सफोरखौ जों माबायदि मिथिनो नांगोन आरो बिसोरनि प्रब्लेम्सनि सलिउसन्सफोरखौ जों माबायदि दिहुननो नांगोन बेखौनो जोङो दिनै सावरायदों। रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानगोन जे जिहेथु माने जों बयबो मिथिगासिनो जोंनि परिबेसा दा मा रोखोमै सोलिलांगासिनो, जे दानि रुलिं पार्टिया जोंनि बड'लेण्डखौ माबायदि सालायबोगासिनो जों रायजो राजाफ्रा बयबो मेगनजों नुबोगासिनो। खोथा होदों न' डाउट जों मानियो, बिथांमोननि खोथा होनायखौ जोङो रेसपेक्टबो खालामो। बिथांमोना सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे जेनेबा जोंनि न'खरफ्राव साख्रि होगोन, जोंनि गामि ओनसोलावहाय मा होनो मोजां डेभेलपमेन्ट लाबोगोन, एन्टारप्रेनिउरशिप बेफोरखौ डेभेलप खालामगोन, बेफोरनि खोथाखौ होदों। नाथाय दासिमबो बिथांमोना जेबो मावाखै। स' बेफोर गासैबो दानि रुलिं पार्टिया मा मावदों मा मावाखै बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना दानि फैगौ MP इलेक्सनाव मोजाङै जाहाथे केन्डिडेटखौ सायख'यो, बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गुरै खावलायहरो। लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जिहेतु माने जेखि संगठनावनो थाया मानो, जेखि पार्टिखौ सापर्ट खालामा मानो, गावनि फरायनाय लिरनायखौ नागारनो नाङा बा सोरजोंबा एना एनि जालायनो नाङा। मोनसे पार्टिखौ लानानै बा अबेबा मोनसे संगठनखौ लानानै गावजों गाव दुसिलायनो नाङा। नोंनि सासे स्टुडेन्टसनि बा सासे लाइमोननि दायथ'आनो जाहैबाय फरायनांगौ, गावनि केरियारखौ दानांगौ। रुलिं पार्टिया जेखियानो जाया मानो, जायखौखि सापर्ट खालामा मानो, गोसोजों सापर्ट खालाम बा अपेनलि सापर्ट खालाम, बाट गावनि फरायनाय लिरनायखौ नागारथारनो नाङा।